दिनैनि खन्थाइनि मुं निखावरि। खन्थाइखौ दैथायहरदों बिरसिराम बर' फंबाया। बिथाङा गोबाव सम जाबायमोन आंनो बे खन्थाइखौ दैथायहरना दोननाया, नाथाय माखासे समनि आंखालनि थाखाय आं बे खन्थाइखौ आवरायथिनानै होनो सम मोनाखैमोन। बेनि थाखाय बिथांनियाव आं निमाहा बियो। फैदो बिदिब्ला बिथां सुजुनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। निखावरि। बे रुगुं गैयै गुवार बुहुमाव जोनोम मोनबाय आं दिनै निखावरिनि गंसे गोजोन देरायाव। जानांबाय आं बेसेबांबा आनि थानि, सहायनांबाय बेसेबांबा दुखु जारला। थेवब्लाबो सानदोंमोन आं बेयावनो गोजोन निजोम सिरियै दान्दिसे जिरायनो, नाथाय जेब्लाबो दिनै गोरबो सिं सिं बोहैलांसै दुंब्रुद मोदैनिल' निजोरा। सानो आं मिनि खुसियै थानो समायना मिथिंगानि महरजों, नाथाय बिसोरबो मिनिग्लाबबायसो आंनि आनि थानि जिउखौ नुना। मिजिं दङमोन गोसोआव गेलेनो दान्दिसे रंजा खुसियै बे फावथिना मोनसेयाव, नाथाय हाया हाया जोंबायदि निखावरि सुबुङा दान्दिसे समबो रंजानो, दान्दिसे समबो मिनि खुसि थानो। बोथिसे ओंखामनि थाखाय हालाय हाफाय मालायनियाव बिबाय गाबबाय थांब्लाबो खालामजायोसो सैमा अमाफोरबायदि सै सै। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।